गासैनिसिमबो बैसागु बोथोरनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। दायो जोङो ओमफ्राय आलासि जानो थांदों बैसागोनि बिमाजों आंजों मैया फैथ'वाखैनो र'। नै बैसागो मोसाग्रा माखाया गाइसमोन। माजों मोसाया दं नोंसोर नालाय? खैटानिफ्राय? कत साफानदो? नै जा बिमाया नै मालाय बाजैजो आदाजो आइखौ खुलुमनानै बैसागोनि गोदान बोसोरनि मान होदो मालाय। मोजां बोर हो बोराय। मोसानो थाङा नोङो? हरलाय बोराय गस्लाखौ? इ गस्लाया सोर बायनाय? बे गस्लाया आमेरिकानि। सोर बायना हरलाय? दासो सुवालि मानसि खाना गोलाव हरदो। गोसथोनाया साबैसे दंमोन नोंना आगोलो? 6-8 जनमोन। मा खालामनो खाफालाव गैया। नाथाख्रियाव। ओइ नाथाख्रियाव मेलेम गैयाना? मिनिनायखौसो। मिनिबाव? मिनिनाया जायाखै। हिट जाबाय। जायाखै मिनिबाव? माथो मिनिबावनांगौ? मोनथिबाव? आरोबाव? हाथाइखौ मोजां मिनिदे। हाथाइ गैयालै फायारे। मिनिया लाजिदो नै टांनियानो। इ नामा टांनि गाइसमोन। ओइ टांनि जानाय। ओमफ्राय नै टांनाया गोसथोयो इखो। ओइ टांनिखो। टांनिया